आरो बिनि गिदिरथार बाथ्रायानो जाहैबाय जोंहा दिनै जाय बिमाया गावनि असे फिसाखौ मोनफिनदों, जाय गथ' उन्दैसा दिनै 7 थाखोआव फरायनाय, बियो 8 बोसोर बिफा एबा बाबा होननानै गाबज्रिनो मोनाखैमोन। दिनै बिथाङा गावनि बिफाखौ लोगो मोननानै थारैनो खुसि, आरो बिथाङाबो दिनै गावनि अनजालि बिसि आरो गथ'खौ लोगो मोनफिननानै थारैनो खुसि। दा बेबायदि जों खाफाल गोनां होननांगोन गासै एक्स एनडिएफबिफोरा, मानो होननानै बुङोबा बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनाया जोंनि थाखाय गिदिर खामानि होननानै। आरो बिनि गुदियावनो आरो खेबसेबाव जोंहा बिटिआरनि जेसेबां माबायाव थानाय सिस्टेमाव थानाय जोंनि प्रमद बर' सार, गबिन्द, जोङो थांनाय 20 सेप्तेम्बरावहाय जों गेलेफुङाव थांनानै भुटानाव जोंहा गेलेफु PS केस नाम्बार 15/2016 बिथांमोना बे केसै 8 बोसोर जेल जानानै दङमोन। बे 8 बोसोर जेल जानायखौहाय जोङो इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि, अर्थात जोङो बारग' एनडिएफबिफोरा गासैबो चिफ सारखौ जोङो मिटिं खालाम रायलाय जों खावलाय चिफ सारनि नाजानायाव, बिथां प्रमद बर' चिफ सारनि नाजानायावहाय बिथाङा राजानो लाइजाम लिरहरो। राजायाबो राजि जालायनायनि गेजेरजों दिनै बिथांमोनखौ भुटान जेलनिफ्राय, जोबथेसालिनिफ्राय उदां खालामो। थिग बेबायदियैनो जोङो 20 तारिख खालि थाङो। बेवहाय जोंजों लोगोसे चिफ सारानो गावनो थांफानानै जों गेलेफुनिफ्राय जों हेन्ड अभार खालामनानै लानानै फैदों। लानानै फैनानै जोङो सिगनेटआव हरसे थादों। बिनि अखानायै बिथांमोनखौ गुवाहाटियाव लांदों। गुवाहाटियाव लांनानै ओइदिनखालिनो मोनायावनो गावबागाव न'आव बिथांमोनखौ लाबोदों। दा बिनि गुदियावनो जोंहा जाय बिथां प्रमद बर' सारा बिथांमोनखौहाय बख'नायावहाय सान हर नाजानानै दुखु खस्थ' लानानै दिनै बे खामानिखौ मावबाय। जों गिबियावनो बारग' आफादनि जानानै जों बिथांनिसिम जोङो सिबिनाय आरो जों मान बावनायखौ बावहरग्रोयो। दा बेबायदिनो जोङो 20 तारिखनि उनाव गनानै बिथांमोना माब्रै दं, मा हालोदाव दङ, जोङो सानब्रैनि उनावब्लाबो फैनानै जों भिजिट खालामफैबाय। जों खबर लाफैबाय बिथांमोना मोजाङैनो दङ। जों गिबि खेब जोङो फाखुन नार्जारि बान्दोगुरि गामिनि जों बे फंबायनाव हाबबोबाय। दिनै दा जोङो नैबे काजोलगावनि सिङाव थानाय जिबन बसुमतारिनि जों बिनि न'खराव फैबाय। बिथाङाबो मोजाङैनो दङ। दा मोजाङै मोजां संसार जालांनो आं बेखौबो खावलायो। थारैनो नंगौ, बिथांमोना मैया मिटिं जादोंना मादों जोंनिसिम जेबो इनफरमेसनबो गैया। नाथाय आं उनावहाय नुनो मोनदों जे बिथांमोना प्रेस मिट एबा फेसबुकनि गेजेरजों एगारदों जे आंखौ जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय एक्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोनायनि। दा बबे खारनाव बबे रिजनाव खालामदों आं बेखौबो मिथिया। जोंनिसिमबो खबरबो फैयाखै, जों मिन्थिनो मोनाखै। दा आं बेखौसो बुजियो जे जोंनि खामानि मावनाया जोबोद मोजां जागासिनो दङखाय खिन्थु बिथांमोना माबा मोनसे बाजानायबो दं नामा। दा आङो सानदों बेंगलि रावाव मोनसे दङ, बिराद बाक्य दङ जोबोद गोनांथार, जे काजेर समाय काजि कासेर सेसे पाजि। दा आं बेखौसो नुहुरो आरो। दा जोङो जेसेबां नाजाबोनाय, आंनि लिरनायजोंनो, आंनि आखाइनि बे लग' बानायनायजों गासैबो इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि दाजानाय। जोङो थांनाय 10 जानुवारि 2023 मायथाइयावहाय जोंहा बिटिआरनि चिफ सार, डिपुटि चिफ सार, रोहोनगोरा नार्जारि सार आरो आबसुनि प्रतिनिधि जोंहा मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां आरो आसामनिफ्राय चिफ सेक्रेटारिनिफ्राय लानानै प्रिन्सिपाल सेक्रेटारि गासैबो जयैनो ट्रिपार्टाइट टक जादोंमोन। दा बेवहाय दिल्लीयावहाय जोङो थांनानै 10 तारिख खालि बेवहाय आं फुटाप खालामदों जे जोंनि भुटान जेलाव थानाय, नेपाल जेलाव थानाय, गुबुन स्टेटआव जे केस जानानै थानाय बेफोरखौ गासैखौबो बख'नांगौ होननानै आङो इउनाइटेड फरामनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै आङो डिमान्ड खालामदों। बेवहाय बिथांमोना बुंबावदोंमोन जे बेखौ जोङो गुबुन हादोरनिखौ लाबोनो हाया होननानै। बेवहाय जोंहा मानगोनां बुंनांगोन दिनै मानगोनां MP रोहोनगोरा नार्जारि साराबो बुंदों जे बै समावहायबो जुदि गुबुन काश्मीरनिफ्राय लाबोलायनानै जुदि एगारनो हादोंबा जोंनि एनडिएफबिनि जोहोलावफोरखौबो गुबुन जिल्लायाव थानाय बा गुबुन हादोराव थानायफोरखौ लाबोनानै उदां खालामनांगौ होननानै बिथाङाबो दाबि खालामदों। दा बिनि अनगायैबो मार्च 1 खालि, थांनाय मार्च 1, 2024 बेवहाय जोंहा मानगोनां प्रमद बर' सारजों लोगोसे बेवहायबो डिपुटि चिफ सार प्रमद गबिन्द बसुमतारि सार, MP रोहोनगोरा सार आरो एबसुनि जोंहा मानगोनां दिपेन बर' आरो आं, जोङो जयै थांनानै ओइदिनखालिबो जोङो हम मिनिस्टार
अमित शाह सारखौहाय जों लोगो लायो। जोंनि जेसेबां जेलाव थानाय दिनै रन्जन दैमारि सारनि खोथा बिथाङा दिनै सुप्रिम कर्टआव केसा थांबाय बिनि आरो NIA जों नांनानै थानाय जेसेबांफोर जोंनि जोबथेसालियाव थानाय गुवाहाटि जोबथेसालियाव बिथांमोननि केसनिखौबो जों ओइदिनखालि रोखा रोखा फोरमायदों जे रन्जन दैमारि सारनि गनायखौबो बिथाङा अमित शाह सारा बुंदों जे नभेम्बराव जुदि थांबायब्ला बेखौ बोरै हायो उदां खालामनायनि बिथाङा एसुरेन्स होदों। लोगोसे NIA नि केसनिखौबो बिथाङा नोजोर बोनानै हगारनायनि माबाखौनो बिथाङा रायलायदों। NIA नि जेसेबां डाइरेक्टर दङ गाव रायलायनानै बे खामानिखौ मावलांगोन होननानै बुंदों। दा दिनै जोंहा नेपालनि जोबथेसालियावबो सासे दङ केशव पुयेल होननाय बिथाङा बाथाबारिनि बिथांनिखौबो दिनै बख'नायनि राहा लामायावनो लादों। थांनाय 4 दाननि सिगां जोंनि BTR सरकारनिफ्राय मानसि सानै दैथायहरनानै अलरेडि बेखौ प्रसेस खालामहैबाय। बिथाङाबो थाबैनो उदां अखाराङाव नुजाफैगोन होननानै जोङो आसा खालामो। दिनैनि दिनाव बिथांमोना बबे रिजनखौ लानानै बबे माबाखौ लानानै जे बिदि खामानि मावदों आं बेखौ मिथिया। हयथ' बिथांमोना गावसोरसो मिथिगोन मा रिजन लानानै होदों। एसेनोसै। NDFB जे फरामा जाहाथे बेबायदि आथिखालाव जे मावबाय थानांगौ जे खामानिखौ नोंथांमोना मावगासिनो दंमोन बे समावबो जे नोंथांखौ बेबायदि बिबाननिफ्राय बोख्लायनानै माबा मोनसे राजखान्थियारि षड़यन्त्र दं होनना नोंथाङा सानो नामा? थानो हागौ। आंबो बेखौनो बुङो जों गासैबो टिमानो जों बेखौनो सानदों थानो हागौ। हयथ' माबा मोनसे खैसा थानो हागौ जायनि फलाव बिदि जादों। दा जियानो जाया मानो जोङो दिनै सरकारजों थानानै जुदि जों खामानिखौ मावाब्ला दा जोंनि थालांनाय खामानिफोरखौ सोर मावगोन? दिनै जों मिथिगौ गासिबो मिथिखागौ बेखौ जे जोंनि इसुसफोरा गासिबो सरकारजों थानानै मावनानै खामानिफोरखौ जाफुंसार होनाय। दा सरकारजों थानानै मावाब्लानो बे गासिबो खामानिया जाफुंसार जोबजाया। थ' जों दिनै गासिबो लेहेम जायाखै। जोङो गासिबो गोसो गुदुङैनो दंजोबो। जोंनि उद्देस्यआनो जाहैबाय जोंनि थालांनाय इसुसफोरनि सायाव जों बेखौसो बिथा खालामनानै खामानि मावगोन। जों बबेबा मोनसे क्रेडिट लालायनायनि बुब्लियाव जों गफ'आ। जोंनि उद्देस्यआनो जाहैबाय जोंना साक्सेसफुल जानाय। जों बेखौनो हास्थायो आरो जों बेखौनो मावलांबाय थागोन। अराय सम जोङो जोंनि इसुनि सायाव जोङो बिथा खालामनानै खामानिखौ मावलांगोन।